लागाव माने बुहुत अजन दं दे बियो दै खुरख्लानायनिफ्राय बासायनांगौनि खोथा दं नङाब्ला आमगुरि बाजारा साफा लागाव हेल' एभ्रिवान बरायबाय बयखौबो दायो आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरि बाजाराव ओमफ्राय बेजों लोगोसे भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय खानामाख्रा दैया ओरैहाय आमगुरि बाजारनिनो एटाच जायोमोन ओमफ्राय दा बे दैया ओरैबायदि लामा आरो आमगुरि बाजारखौबो माने खुरखाजोबनो थांगासिनो दं आरोना ओमफ्राय दा बेखौहाय होबथानायनि थाखाय मा बेबस्था लादों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो एसे एक्सप्लर खालामनानै देखायलांनोसै ओमफ्राय मथा-मथि बे खानामाख्रा दैया ओरैबायदि कारेन्ट स्पिड फैखायो सागोर बायदि जायो आरोना ओरैबायदि बरथिक जायो माजे समाय नावखौबो सलायनो हायै जायो आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे बे खुरखानाय दैखौहाय माबायदिहाय प्रटेक्शन होनो नाजागासिनो दङ आङो नोंथांमोननो एसे भिडिअनि गेजेरजोंनो एक्सप्लर खालामनानै देखायलांनोसै नोंथांमोना नायबाय थालांबानो जाबाय आरोखि दा बेनो नै आमगुरि बाजारा ओमफ्राय ओरै नायदो नै एटाच बेथ' बेदरनि बाजार जाहैबाय अमा बेदर दाउ बेदर बोरमा बेदर फुरा बेलकुल मोनजोबो आरो हनै बोरमा बेदरा बेयावनो दंगासिनो ओमफ्राय दैया नै बेयावनो जाहैबाय आरो अब्ला नायनानै लादो नै लोगोफोर नै बेफोरबायदि सिमेन्ट पस्टनि गाल होनाय जादों मथा-मथि दै खुरखानायनिफ्राय एसेब्लाबो आरायग' मोनो आरो एबा रेहाय मोनो दा बेबायदि होगासिनो दं आरोना नै ओमफ्राय एक्सुवेलि बेखौथ' प्रटेक्शन होआब्ला जाखाया मथा-मथि जालि हेबनानैहाय बल्डार गिदिर गिदिर मेन साइजनि बल्डार होनानै जुदि बै साइडजों प्रटेक्शन होयोब्लासो एसेब्लाबो माने बे दै खुरखानायनिफ्राय आरायग' मोनगोन आरो दा बियो जास्ट माने दा बियो बेबायदिनो एसे दै खुरखानायनिफ्राय सेफटि जानायनि थाखायल' आरो बियो दा बेबायदि आरो जोंना बांद्राय बोनो हागोन ना बेखौ बोबा माबा लुज खालामना दोनायसै बाजाराथ' बेनो जाहैबाय नै दा एसे बावब्लानो बाजारा थांजोबसिगोन आरो मथा-मथि हरसेसो हरनैसो अखा हाब्लानो माने बैजों सौनानै ओरै फैगोन ना दैया बैजों सौनानै ओरै फैगोन ओमफ्राय नैबेजों हाबगोन फुरा बाजारा सुरमार जागोन आरो हाजोआवथ' अयथासार गोसोमल'खानाय अखायानो नै हागासिनो आरो ओमफ्राय बे दैया ओरैबायदि गुवार मथा-मथि बे फुरा सिलथिप जायो आरो दैया माजे समाय बहुद देरो बे दैयानो ओरैबायदि सागोर बायदि जायो आरोना दैयाथ' भुटाननिफ्राय फैनाय हिसाबै ओरैबायदि कारेन्ट जाखायो स्पिड जाखायो नैबेयाव माने गान्दु गिदिर गिदिर जालायो आरो नावखौनो सलायनो हालायलाया माजे समाय ओमफ्राय बे दैखौनो बारनानैहाय स्टुडेन्टसफ्राथ' गोबांथार आमगुरि स्कुलाव कलेजाव हाई स्कुल एम इ स्कुलाव फरायफैनो गोनां जायोमोन दाथ' जेनेबा बास हरनाय जाबाय थेवबो दायो माने ओरैबायदि जालायबाय नै ओरैबायदि खुरख्ल'बोजोबनानै दा बाजारखौनो सुरमार खालामनो थांगासिनो दं आरो नै लामायाथ' नैबेयावनोखासै एटाच मोनबायानो होनजासै ओमफ्राय नै बेफोरो बेदर ना फानो आरो नैबेयावबो जायनि फलावहाय बे गासिबो बेदर बाजार ओमफ्राय दा बे एटाच आरो बेयावनोसै नै माने बेदर गोदाग्रा ना गोदाग्रा मोनजोब्बाय आरो ओमफ्राय नैबेयावबो माखासे गोबांथार बायदिसिना माल फाननाय जायोमोन बाजार दिनबा बुधबार दिनबा जायो नालाय बाजारा सप्तायाव खेबसे दा बेबायदि जाबाय आरो नै दैया ओरैसो फैजोबबाय लामायाथ' नैबेनो फुरा लामाखौबो खुरख्लाजोबसिगोन आरो ओमफ्राय बाजाराबो नैबेनोखा दा बाजारखौबो मोनबायानो होनजासै आरो मथा-मथि दैया खेबसे मोजां देरबाथाय थांबाय आरो बियो बाजारा ओमफ्राय नावा बै खोलाथिंजाय दं नै जुम बोनो आङो नैबेनो नावा ओइ नै नुबाय दा बेनो नै नावा दे लागाव दे नै दा माने बे गाहायाव हरसिगोन आरो बेखौ ओमफ्राय माखासेयाथ' गाहायाव हरनाय जाबाय हनै दा बहुद अजन दं आरो ओमफ्राय नै बेखौ बोबथानो थाखाय दिरुंजोंहाय नै बेबायदि लाइन बोलायनांगौ गोनां आरोना नै वा बेबायदि लाइन लागाव
होदों नै ओमफ्राय नैबे मेन लामा जाहैबाय नै लागाव ओमफ्राय नायदो नै ओरैहाय एटास आरोखि नै मथा मथि बे गैजोबखाले आरो औ 2-3 घन्टाल' नांगौ बे दैया बेखौहाय मोननो थाखाय आरोखि औ ओरैबादि स्पिड खुरखाखायो आरोना खाना माख्रा होनदों जायखौ खानालाय हंगारायो आं जेरै मेरै ओरैनो थांगोन गायनो ओंखायनो रावबो लाखिनो हाया आरोखि बे दैखौ